UPL राजखान्थि हान्जानि गेजेराव अनलायनाय गैया गावजों गावनो नांज्लायनाय बुज्लायनाय सोलिगासिनो बे बाथ्राखौ आं बुङाखै बे बाथ्राखौ बुंदों MCLA फ्रेस मोसाहारि बिथाङा अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बैरबकुन्द विआपनि सान्तिपुर BCDCआव BPF राजखान्थि हान्जाया गोनांथार सावरायनाय हाबाफारि लादों बे हाबाफारियाव बाहागो लायो डनश्री विआपनि MCLA फ्रेस मोसाहारि बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव UPL राजखान्थि हान्जानि गेजेराव अनलायनाय आरो खौसेथि गैया जायनाखि ब्लक प्राइमारि आरो जिल्लानि गेजेराव नांज्लायनाय खमलायनाय सोमजिगासिनो दं होनना फोरमायदों लोगोसे गोविन्द बसुमतारी बिथाङा सासे डेपुटी चिफ आरो MLA जानानै जाबायदि जौगाथाय लाबोनांगौमोन बेखौबो लाबोनो हायाखै होननानै बुंबावो मोनसे हानजा हिसाबै जोंना सेन्ट्रेल कमिटिनिफ्रायनो मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों अखल नैबे सान्तिपुर प्राइमारि बे बनगुरुङावल' नङा जेसेबां प्राइमारि दं बेसेबां माने ब्लक कमिटि दं बेसेबां डिस्ट्रिक्ट कमिटि दं जोंहा बोसोरै बिदिनो जाबाय थायो बेबायदिनो नैबे सान्तिपुर प्राइमारियाव एबार जे बे बोसोरखौ सावरायनानै जेनेबा पुराना बडिखौनो लाखिनाय जागोन ना माने गोदान सोसननाय जागोन सावरायलायबाय थादों बे दसेनि उनाव बे ओंखारगोन रिजाल्टआ जिहेतु जोङो जोंनि पार्टिनि फैबाय थानाय दिनाव जोंहा मोनसे मोरैहाय रिस्ट्रेंथेन खालायनानै जिहेतु जों गभर्नमेन्टखौ मोजाङै लाबोफिननो हायो मानोना जोंनि BPF मोनसे राजनिति दल हिसाबै बयबो मिथिखायो जे 17 बोसोर बे कार्यकालाव जोंहा BPFआ जथेस्थ' मजबुत एबारबो जों BPFआ जथेस्थ' स्ट्रंसिन मानोना जोंनि गेजेराव दाबो खुनु बेले बेजे गैया जोंनि गेजेराव दाबो अनलायनाया दङ जों रायजोनि खाथियाव थांगोन रायजोनि अभाब अभियोगखौ लानानै जि बे ओनसोलाव जि समस्या नुजादों बे समस्याखौ सुस्रांनो थाखायसो जोंहा BPFआ जन्म जादों ओंखायनो जोंनि BPF हिसाबै जथेस्थ' जोंहा मोजाङै दं आरो मोजां सान्तिपुर प्राइमारि जथेस्थ' स्ट्रं दा सरकार सालायनाय समावहाय बिरोधि पक्षआव थानानै बा बेरेखा हान्जायाव थानानै माखासे सरकारनि खामानि मावनायावहाय नोंथांमोना पुटआप खालामनायखौ नुनो मोननाय जादों नङा जों एसेम्ब्लिया जथेस्थ' स्ट्रंलि जों रुल लादों नभेम्बरनि 17 आरो 18 बेहायबो जोंहा जिथु मोनसे बाजेट एसेम्ब्लि जालांबाय एबार नै 29 माने बे मार्चनियाव मोनसे बाजेट सेसन दङ एसेम्ब्लि फैगोन बे जों स्ट्रंलि रुल लागोन मानोना जों रायजोनि गेजेराव जिबायदि प्रकाश खालायनांगौ UPL सरकार BJP GSP मोनथामजों जयै खुंनाय सरकारा बर्तमान बे बोसोरसे समाव मा मावलांखो अलरेडि रायजो राजानि गेजेराव जों माने बुफ्रुनानै होदों आरो जोंहा नैबे गोविन्द बसुमतारीया जिथु सासे डेपुटी चिफ बे समस्तिनिनो आरो MLAबो बिथाङा अदालगुरि समस्तिनि बिनि गेजेराव जेरैबायदिहै बियो जि मोनसे स्किम लाबोनानै रायजोनि गेजेराव जेरैबायदि मावनांगौमोन मावनो हायाखै जोंथ' बुंबाय थादों जों एसेम्ब्लियाव उत्थापन खालायदों बिथांमोना बुंदों जे जों अलरेडि स्टेट इलेक्शन कमिशनारनो जोङो बे मोननै माने कक्लाबारि आरो उदालगुरिखौ हगारबाय होननानै बुंदों हगारबाथाय इलेक्शन जानांगौ दिनैनि थारिखआव बेहाय UPLआव मानसि गैला नामा बेसो फोरमान जायो मानोना बिथांमोना इलेक्शन फाथिनो हायाखै जेनबा गावसोरनि आखाइनिफ्राय बे माने गोमालाना थांगोन नंखायनो बिथांमोना गावसोर गिदों इलेक्शन फाथिनो हानाय बिथांमोनाव जिथु माने केपासिटि गैया रायजो राजाफ्रा बिथांमोननि उनाव दिनै गैया नंखायनो दिनैनि थारिखआव गोविन्द बसुमतारीया मोननै दायथ' लानानै जेरैबायदि मावनांगौ मावनो हायाखै आं खावलायदों जाहाथे गोविन्द बसुमतारीया जुदि गावनि बैसो नांनायनि जिथु माने गोबाव सम जुदि बिथाङा नांनानै फैनाय हिसाबै माखौथो स्ट्रागल खालायखो बियो गावनि थाखायल' नामा गाव मोननै दायथ' लानो थाखायल' आन्दलन खालामबोदों नामा 8 बोसोराव जुदि नांना फैनानै माखासे मानसिफोरखौथ' सान्स होनांगोन ना नंखायनो आं खावलायदों जाहाथे गोविन्द बसुमतारीया गावनि सन्मानखौ बासायनोब्ला थाबनो बे गावनि मोनसे दायथ'खौ एगारनानै इलेक्शन पार्टिबा बिनि सन्माना बासिनानै थागोन बे समावहाय लास्ट कुइसन फैगोन जितु बोसोरारि सेसन जागोन BTCआवहाय MCLA हिसाबै नोंथाङा मा पुटआप खालामो सम फैथोंसै जोंथ' जथेस्थ' कुइसन खालायनो गोनां दं BTR सुक्तिखौ बेसेबां इमप्लिमेन्टेसन खालायनो हाखो बबेयाव बिथांमोना मा खालायनो हाखो XNDBनो साबैसे माने हंस्थापन होनो हाखो माने बर' इउथफोरखौ साख्रियाव सोसननायनि खोथामोन गोबां कुइसन दं आरो बिथांमोना बे थांनाय बारनि माने साप्लाइ नङा होमब्ला साप्लाइआथ' गोबां साप्लाइ होदों बे साप्लाइफोरखौ हिसाबखौ जों बिनांगौ राजुवा खालायना होनांगौ आरो फैबाय थानाय बे 21 आरो 22आव बिथांमोना मा बे फैसाखौ बबाव खरसा खालायो बेफोर दं अनेक खोथा दं जों ओंखायनो रायजोनि मोजांनि थाखाय जों कुइसन खालायगोन रायजोनि मोजांनि थाखाय कुइसन खालायगोन जाहाथे मोजां खामानि मावनो थाखाय जों बिथांमोननि जिथु भुलखौ आसि दिन्थिनानै रायजोनि गेजेराव फोरमायना होगोन दालां बायदिसिना स्किम सेन्ट गेबल नुदों खिन्थु प्रेक्टिकेलाव थाङोब्ला जेबो गैया बेहायनो फोरमान आरो बिथांमोना जि धरनाव BTCखौ
बिटिआरनि मुङाव जिबायदि माने पार्सेन्ट जादों नङा होमब्ला पार्सेन्ट जानानै जेरैबायदि नंखाय बुंनानै बिथांमोना गावसोरखौनो गावसोरनि गोरोन्थिफोरखौ जाहाथे एरायनानै सोलिनो नागिरदों बेनो मोनसे फोरमान नंखायनो आं खावलायनो नागिरदों सासे एमसिएल हिसाबै आं बुंनो नागिरदों बिथांमोना मोनसे सुजुग मोनदों सरकारखौ मोजां सालायनांगौ खिन्थु बिथांमोना फेलर जादों मानोना दिनैनि थारिखआव जों ससियेल मिडियायाव नुदों बिथांमोननि गेजेराव अनलायनायानो गैया अबा ब्लक बडिया ब्लक माने प्राइमारि बडिजों ब्लक बडिजों डिस्ट्रिक्ट कमिटिजों हदाय माने नांलायलायनाय खमलायलायनाय बिथांमोननि गेजेराव नुबाय थादों नंखायनो आं खावलायनो नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों खावलायनो सानदों दिनैनि थारिखआव जे बिटिआर मोनदों होननानै जों गौरब खालायनो हाया मानोना दिनै बिटिआर मोनखांनायनि उनाव 6 सिडिउल एरियायाव जिबायदि पावार आरो जि फांसन दंमोन जिबायदि अधिकार दंमोन बे अधिकारा दिनैनि थारिखआव जों अनुभब खालायनो हादों रायजो राजाफ्रा बुजिदों दिनैनि थारिखआव साबैसे बिटिआर मोननायनि उनाव साख्रि सोनो हाखो थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेड जिथु जों मोनसे एपइन्टमेन्ट होनो हानाय जिथु मोनसे सिएसबि दंमोन सिएसबि बर्डखौ बिथांमोना नभेम्बरनि 17 आरो 18आवसो बिल पास खालामबोदों बिल पास खालामना लानानै माला बि माने बिल पास जागोन दिनैनि थारिखआव बिथांमोना साख्रिखौ सोसननो हायाखै खिन्थु दिनैनि थारिखआव जों 6 सिडिउल एरिया हिसाबै जोंनि माखासे बेहाय लेखा गोरों सेंग्राफोरखौ जों जेरै साकरि होनो हानाय जा मोनसे केमथा दंमोन थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेड दिनैबो बेखौ बिथांमोना खोमानानै लादों आरो 16था डिपार्टमेन्ट बिथांमोना बुंनो नागिरो जे 16था डिपार्टमेन्टखौ जों स्टेटआव हराखै जास्ट डिसिखौ बिथांमोना नायनो होदों होननानै बुंनो नागिरदों बेथ' नों मिनिथावथाव नङा होमब्ला मिनिथावथाव मोनसे जोंखौ थगायना दोननो नागिरनायनि बिथांमोननि मोनसे गावसिनि गोरोन्थिखौ माने लाखुमानो हायिनि थाखायसो बुंनो नागिरदों मानोना दिनैनि थारिखआव डिसिआ सोरनि आन्दाराव बेखौथ' जों साफ्रोमबो मोनथियो दिनैनि थारिखआव डिसिनो 16था डिपार्टमेन्टखौ होनाय लोगो लोगो दा मा मावनो हाखो जोंनो नोंथांमोना फिसा एग्जाम्पल आं होनो नागिरदों दा बर्थमान जिथु नोङो जों जेरैबायदिहै बे ओनसोलफ्राव जिबायदि धरनाव सोलिगासिनो दङ नङा होमबा बिथांमोना दायथ' लानानै मावनो हायाखै जोंहा गुबुननिफ्राय दिनै बिटिसिनि बाहेरानियाव साख्रिखौ एपइन्टमेन्ट होदों आरो बिटिसिआव सोहरदों जों बिनि मानसिफ्रा दिनै एपइन्टमेन्ट होनो हायाखै बिटिसि सरकार एपइन्टमेन्ट होनो हायाखै खिन्थु थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडआ जोंनाव एग्जाम्पल दं थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडखौ बिटिसिआनो होनो हायोमोन दा थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडखौ बिटिसिनि बाहेरायाव एपइन्टमेन्ट होनानै दिनै बेहाय हरनानै दिनैनि थारिखआव बिनि मानसिफ्रा जिथु साख्रि मोननांगौमोन बन्सित जानानै थादों आरो आं बुंनो नागिरदों दिनै बोसोरनै जालांबाय नङा होमबा बिटिआर सक्ति जानाया दिनै एनडिएफबिनो जिबायदि मोनसे रिहेबिलिटेसन होनांगौमोन बिथांमोना 5 लाख करि होनाय खोथामोन दिनैसिमबो बिथांमोना बेखौ मावफुंना होनो हायाखै अब्ला दिनैनि थारिखआव मा मावनो हादों गबिन्द बसुमतारिया सम सम ससियेल मिडियानि गेजेरजों बुंनो नागिरो बिथांमोननि माखासे मानसिफ्रा बुंनो नागिरो बिटिआर जानानै बिराद डेभेलपमेन्ट जाबाय बिराद मोनबाय बिराद उन्नति जाबाय बिटिआर जाखांनानै नोंथांमोना 90% जुदि 80% इमप्लिमेन्टेसनानो जाबायब्ला फोरमान होदो रायजोनि गेजेराव बबे सिमखौ मावनानै नोंथांमोना देखायनो हादों 1500 कोटि थाखा फैदोंना फैयाखै देखायना होदो आरो नोंथांमोना बे फिथा हाबानो जेबो मावनाय जायो बे नङाना नोंथांमोना जेनरेगानि फिथा हाबानो बे फिथा हानो मोजां मोननानै फिथा खामानिजों माने खामानिया जोबगोन बे नङा नंखायनो नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों आं बेखौ फोरमान खालामनो नागिरदों बिटिआर मोनखांनायनि उनाव बर' रायजो राजाफ्रा साननांगौ बिटिसिनि ओनसोलाव थानाय गोबां हारि माहारि जों ज' थानानै जेरैबायदि मोनसे उन्नति लादोंमोन बेखौ जों मावनायनि हाबाफारा 17 बोसोर कार्यकालाव बिपिएफआ जि खामानि मावदों बयखौबो गोबां हारि माहारिखौ लानानै जेरैबायदि अनलायनाय जेरैबायदि मोनसे भुल बुजाबुजि खोमानानै जों जेरै थानानै जों मोनसे भुल बुजाबुजिखौ बिराद दं जोंनि बिटिसि ओनसोलाव बे भुल बुजाबुजिया जथेस्थ' गोमाबाय जों ज' जानो हादों ज' जानानै जों दिनै जेरैबायदि मोनसे उन्नति मावनानै देखायबाय 17 बोसोरनि फिक्सार सिगां 17 बोसोरनि सिगां मा अबस्थामोन 17 बोसोरनि उनाव मा जानानै दङ आरो बिटिआर मोनखांनायनि उनाव इउपिपिएल सरकार जानानै मा मावगासिनो बेखौ नोंथांमोना बयबो ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों रायजो राजाफ्रा बेखौ फोरमान होगासिनो दङ गोजोनथाव खौरां ब्राफिडनि बानजायनायाव क'क्राझार राजमेला फोथाराव रायजोआरि आखाइ इसान दिन्थिफुंनाय बे दिन्थिफुंनाया 7 मार्चनिफ्राय 20 मार्चसिम सोलिगोन हारिमुआरि दानाय लुनाय आर'नाइ गामसा दख'ना जि जोम दिन्थिफुंनायजों लोगोसे बायनो हागोन गोसो गुदुं बिथांमोनहा क'क्राझार राजमेला फोथाराव फैनानै गोनांथि जानाय आर'नाइ गामसा दख'ना मुवा बेसाद आरो जि जोमफोरखौ बायफैनो हागोन